मानगोनां मुंदांखा लिरगिरि धरनीधर औवारी बिथाङा मैया हरखाबै रुंसारि जानायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोथौ दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। लोगोसे दिनै बिथांनो जोबथा मान बावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला आरो गबर्नर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिथांनि न'खराव नुजाफैदों। बिथाङा सासे मुंदांखा लिरगिरिमोन, रायजो राजाफोरजों अनसायजानाय सासे लिरगिरि, जायनि थाखाय गोबां बान्थाबो बिथाङा मोनदोंमोन। दा बेबायदि सासे गेदेमा बर' थुनलाइगिरि, बर' लिरगिरि आरो समाजनि हाबा मावग्रा सासे मानसि रुंसारि जानांनायाव थारैनो जोंनि बर'फोरनि थाखाय बेयो मोनसे खहा होननानै जोङो सानो आरो बिथांनि जे सोरजिनाय बेखौ इयुन जोलैया अनसायगोन बेखौ जोङो मिजिंथिदों, आसा खालामदों। बिथांनि जिफोर मावनो थालांनाय आद्रा जि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौ बिथांनि जे लिरनाय, बे लिरनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा बुजिनो हागोन बेखौनो मोन्दांथिदों। दिनैनि बे दुखुनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननि न'खरनिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम जोंनि दुखु मोननायखौ जोङो फोरमायो। बर' थुनलाइ आफादनि आगोलनि दि बड'नि मासिगिरिमोन, राइटार्स एकाडेमिनि मासिगिरिमोन आरो गोबां लेखा लिरनाय थुनलाइगिरि, रायथाइगिरि, खन्थाइगिरि, बिसेसै मैहुर सल'मा लिरनानै मुंदांखा जानाय, साहित्यिक पेन्सन मोननाय आरो बर' थुनलाइ आफादनि समेश्वरी एवार्ड, बे एवार्डखौ मोननाय जोंहा पिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जिथुनाखि मोनसे एवार्ड मोननाय, बिथांनि गोमालांनायाव जोंहा बिथाङा जेसे खामानि मावदोंमोन बर' थुनलाइनि थाखाय, बर' हारिनि जौगानायनि थाखाय, बेखौ जों दिनै गोसोखांनानै नायनो बर' थुनलाइ आफादा जों दुखु मोनदों। आरो आंखौ स्पेसियेलि जोंहा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा एसे उसुखआव दङ, लोमजानानै थानायखाय आंखौ बुंहरबाय नोंथाङानो रिप्रेजेन्ट खालामहैदो होननानै। आरो बर' थुनलाइ आफादनि मिरु बर' थुनलाइ आफादनि जा दुखु, बे दुखु फोरमायनायखौ फोस्रावनो थाखाय आंखौ बिथांमोना बिबान हरनायखाय आं दिनै नुजाफैदों। आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि बसन्त स्वर्गियारि। दा मा खालामनो, मोनाबिलियाव जे बेबायदि रुंसारि जालांगोन बेखौ जोङो साननो हायाखैमोन। जियानो जाथों, दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनि एबा बर' समाज हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों। दा खोथाया जाबाय मा, बिथाङा लिरगिरिल' नङा, जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बरपेटा बाक्सा जिल्लानि बिथाङा बोसोनगिरिमोन। आरो बिनिफ्राय बिथाङा जोंनि बरपेटा बाक्सा जिल्लानि जे जोंनि बे बिसम्बि, जेरै गिबि खेराइसालि हावलिनि मैध हावलि, बेयाव जोङो गिबि कनफारेन्स जादोंमोन बरपेटा जिल्लानि। बे गिबि कनफारेन्सआव बिथाङा बे माबानि खेराइसालि बिसम्बिनि बिथाङा चेयारमेनमोन, आफादगिरिमोन। बिनि उनाव जों नैथि बरपेटा बाक्सा जिल्लानि कनफारेन्स खुंदोंमोन नैबे माबायाव, बे जों राजथाकमालाव जों खुंदोंमोन, राजथाकमाल बाथौ आश्रमाव। बेहाय बिथाङा बे जोंनि सिजौ मुंनि जि बिसम्बि, बिनि बिथाङा चेयारमेनमोन एबा आफादगिरिमोन। बेबायदिनो बिथाङा जोंनि माखासे बाथौनि गौथुमनि मिथिंफोराव, जिल्ला आरो बे सेन्ट्रेलनि माखासे सेमिनारफोराव बिथाङा सासे रिसार्च पार्सन हिसाबै, सासे फुंखा सुबुं हिसाबै गोबां खेब बिथाङा बाहागो लाबोदों। आरो जोंनो दुलाराय बाथौ गौथुमा बोरै थांनांगौ, बोरैहाय खालामबा गाहाम जागोन, बेफोरनि फारसे मोजां बिथाङा बेसेन बहरा सुबुरन्थाइ होबोदोंमोन। दा बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों दुखु फोरमायदों। आरो लोगोसे जोंहा दिनै जोङो बे सावदु फिथायाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे बिबानगिरिफोर, ओमफ्राय जोंनि बरपेटा बाक्सा जिल्लानि जोंनि गासैबो बियाबनि माने बे बिबानगिरिफ्रा फैनानै जोंहा बेयाव मोनसे मिटिं दङ। बे मिटिङाव जोङो कन्डलेन्स खालामगोन। आरो बिनिफ्राय बे मिटिं जोबखांनायनि उनाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जयैनो बिथांमोननि न'खराव जों खबर लाफैनायनि खौरांखौ जों रायज्लायखानाय जाबाय। आं सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारी, रुंसारि मानगोनां धरनीधर औवारी सारनि नैबे दुखुथिया न'खराव जों दंफैयो। दा बाथ्राया जाहैबाय, बिथांनि रुंसारि जानायाव जों दिनै बर' हारियानो, सारा आसामानो मोनसे सुफुंखौ हायै खहा। मानो होनना बुङोब्ला बिथांनि जि सोरजिनाय
थुनलाइ बे थुनलाइखौ बिथांबायदि बे आंखालखौ सुफुंनो हागोन बायदि जोंनि गेजेराव जों गैलिया जों मोनलिया बेखायनो बिथांनि जि रुंसारि जानाय बेयाव जोंहा गोबां खहा जाबाय आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेखौनो आङो इसोरनियाव आर'ज गाबबाय। दिनै मोनसे दुखुनांथाव खौरां बर' हारिनि थाखाय धरनीधर औवारी सार बे सारनि न'खराव जों दंफैयो। बेहाय सफैनाय लोगो लोगो जोङो न'खरजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दुखु फोरमायनो लादों। मानो होनबा बिथाङा जोंनि गेजेराव सासे मुंदांखा लिरगिरि समाज सिबियारि। बिथांनि सोरजिलु जिखिनि होलांनाय बेखौ जोंनि इयुन जोलैया जाहाथे लाखिलांनो हायो बेखौ जोङो हास्थायो। आरो बिथाङा जिहेतु माने साहित्य सभाजोंबो जड़ित थानाय सासे दैदेनगिरिमोन। मोनसे समाव बरपेटा जिल्लानि खेबथाम आफादगिरि जानाय साहित्य सभानि लोगोसे बायदि संगठनजों जिहेतु लोब्बा दङ। दा बिथांखौ जोङो बेहाय सन्मान आकारे बिथांखौ बिदाय होनो लादों। दा बेहाय गोबां जोंनि दैदेनगिरिफोरा फैगोन, गोबां गौथुमफोरा फैगोन, एबसुनिफ्राय लानानै साहित्यनिफ्राय लानानै बड' राइटार एकाडेमिनिफ्राय लानानै गोबां बेबायदि दैदेनगिरिफोरा बेहाय सफैनो गोनां दङ। दा जोङो बेहाय सफैग्रोनानै बिथांनि जे बिदायनि खामानि बिथांखौ माने सन्मान आकारे बिदाय होनांगौ बेखौ जोङो बे ओनसोलाव बिथाङा जिहेतु सासे फोरोंगिरिबोमोन बाबारि हाइ स्कुलनि, बे स्कुलाव लांनाय जागोन आरो गबर्धना सालबारि ओनसोलाव बिथांखौ मोनफ्रोमबो संगठननि जिखिनि अफिस बेहाय दैथिंनानै बिथांखौ जोङो सन्मानै बिदाय होनो बेहाय आखायाव लानाय जादों। दा दुखुआ बेनो जे बिथाङा आरो थांना थाबावनोबा हयथ' सोरजिबावनो हागौमोन। नाथाय जोङो बेखौ आसा खालामो सोरगोआव जाहाथे बिथांनि जिउआ अराय आलो गोजोन थानो हायो आरो इयुन जोलैया बिथांनि जिखिनि सोरजिलु आखु सोरजिलु जोंनो होलांनाय बिहोमा बे बिहोमाजों जोङो दावगालांनो हायो। मोनसे जों सोलोंनो हायो इयुन जोलैया बेखिनिखौ।